आंनाबा मैथाजों नासोल' ओमफ्राय गावाबा दाउ लकेल लाबलायदो बाजारनिफ्राय। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ, नाथाय आंहा बांद्राय मोजां नङा लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। दासान्दि माने अखायानो गैया लोगोफोर, ओरैबायसा ख्राव ख्राव सान्दुंल' आरो अखा नायबानो ब्ला ब्ला जोंबोखायो सान्दुङा लोगोफोर। इनिफ्राय माने माइ साय गायनाय गैथ'वा, मानो होनबाथाय माइयाथ' गायखाङा नङा गायखांबायमोन, ओमफ्राय अब्लाबो खावसे दंबावो आरो दै मोनबाथाय माने गायनांगौमोन आरो। ओमफ्राय दा अखायानो थोबसेबो गैया जोंनिथिं लोगोफोर। ओमफ्राय जिखिनि गायनाय नुदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों, बेयो जाबाय दैया जाबाय जोंनिया दंग'निसो आरो मानासनिफ्राय फैनाय दै आरो लोगोफोर। जोंनिफ्राय माने मानास हाग्रानिफ्राय फैनाय दै दंग' दङ मोनसे, बे दंग'जोंनो माने दैया सौफैयो आरो। ओमफ्राय बेखौनो माने बयबो एसे एसे रानलायनानै गायो आरो लोगोफोर। जिखिनि माइ गायनाय नुदों बेखिनियाल'हाय लोगोफोर। ओमफ्राय मानसिफोरा हन्दा सारै सारै बुहुत गायदों, नाथाय हन्दा सारनानै गायनानै मा जानो, गोजौनिफ्राय जुदि अखा इसेबो गोलैयाबा ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय जियानो जादोला, आंना फिसालाया बिराद लोमजाबाय दङ लोगोफोर, फिसाला गेदेराबो उन्दैयाबो। गेदेराबो लोमजालाय उन्दै लोमजालाय, ओंखायनो माने गोसोआ ओरैबायसा अखान्थि लोगोफोर। फारसेथिं अखा गैयैनि गरमजों, फारसेथिं गथ' गथायनि लोमजानायजों। ओमफ्राय माने फिसाला गेदेराबो स्कुलाव थांनो हायाखै आरो लोगोफोर, साननै जाबायमोन। ओमफ्राय दिनैसो माने थांदों आरो ना, साननैनि उनावसो थांबाय। ओमफ्राय बेनि उनाव ग्रोब माने फिसाला उन्दैया जाफिनबाय दायो लोगोफोर। ओमफ्राय बेसारा नै सेल सेल उन्दुगासिनो दङ नै लोगोफोर। ना ओंखाम ना ओंख्रै ना जानाय लोंनाय बेफोरबायसा मिथाइ गाइखेर जेबो माने गैया आरो लोगोफोर। ओमफ्राय उन्दुनायानो उन्दुनाय। ओमफ्राय दानिसो माने दसे थानायाव माने गोबाबावदो आरो लोगोफोर, स' गोबाबावदो आरो लासा लोंदोंमोन, मिथाइ जादोंमोन, ओमफ्राय माने उदैयावनो थायासै, स' गोबाजोबदो। बिराद माने दुखु मोनदों आरो ना लोगोफोर। माने फिसा फिसौ लोमजाबा साजाबा गोसोखौ माने ओरैबायसा दुखु मोनोना लोगोफोर। जाय बिमा बेफोरसो मिथिसिगौ आरो ना, बिमाफोरनि गोसोआसो। ओमफ्राय माने लोगोफोर माने दाथ' आरो आंहानि फिसाला उन्दैया रायलायनोबो रोंथ'वाखै, माथो साथो जेबो रोंसाराखै। ओंखायनो माने खोन्थानो रोङा आरो मा जादों मा बेद। हरावबो ओरैबायसा खामखाव खानसि लोमजादों लोगोफोर। ओमफ्राय माने मुलि दौबाल' एसे माने थामियो आरो ना, ओरैनो मथा मथि आधा घन्टा बा 1 घन्टा थामियो आरो, ओमफ्राय उनाव आरो गुदुं जाफिनो। थिग बिदिनो आरो ना। ओमफ्राय सेल सेल उन्दुगासिनो दं आरो बेसेरा, सेल सेल उन्दुबाय दङ। ओमफ्राय दायो बिफाया मुलि लायनो थांदो र', सोलायनानै मा हरो डक्टरफोरा, लायनो थांदो दायो बिफाया। साहा एसे खोरोरो लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर, गाइखेर साहा। ओमफ्राय मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो। मैथा गोजायानो मुराल' जाना दंस' नै। आं मैथा गोजाजों ना सेंजों जानो नागिरदोंमोन आरो लोगोफोर। बेखौनो माने खालु खानिसै, बांद्राय नाङा। जोंथ' आरो सानैल'खा, फिसालाफोराथ' जाखाया। बेनिफ्राय लोगोफोर माने आं बांसिन माने मैथा गोजाखौसो बांसिन मोजां मोनो आरो। ओमफ्राय एसे मोनबानो जागोन र', बांद्राय नाङा। बोराया सालबारि बाजारनिफ्राय मोनफैबाय लोगोफोर। ओमफ्राय मा लाबखोथाय फिसासा मनायाव, आयु गारबाबो लाबदो, गारबाबो नांनाय जादोंमोन लोगोफोर, गंसेल'मोन नालाय गारबाया, ओंखायनो माने गारबाबो लाबफाबाय बोराया। ओमफ्राय मा लाबखो आयु, बेलाय माथो साबोन आयै। ओमफ्राय मा फिथाइ बिलाइ, दालिम, आयै फिसालानो दालिम लाबलायदो आरो ना, लोमजानायाव दालिम होयोनाहाय। ओमफ्राय मुलि बाबुनि ना, ओमफ्राय गस्ला सामब्राम, बायदिसिना लोगोफोर। संसार जानायाव जा बुस्थु नांगौ बेखिनिखौ लाबखानांगौखौ लाबखागोन ना लोगोफोर ना, बेखिनियानोसै आरो ना। लोगोसे माने लोगोफोर सेन्देल जरासे लाबफाबाय आरो बोराया। ओमफ्राय माने गावनिखौसो गानबाय थानाय नुनायखाय माने आंनो सेन्देल जरासे लाबना होफैदो आरो। माने बाजारफोरावबो थांनो सोलाबा जिहेतु, गथ'जों लोगोसे आरो माइ गायबायबो दं नालाय, दैज्लाङाव माने बाजार जानो सोलाबा, ओंखायनो माने जेबो गैथ'वा जाना दं लोगोफोर। ओमफ्राय गैयाबाबो माने सेन्देलखौ नांथारगौ ना लोगोफोर। ओइ माखो
दा जागोनथ' लोगोसे माने गरमनि गस्ला फिसा फिसा लाबोबाय आरो फिसालानो माने लोमजानाय गथ'आ माबा मोनसे गोदान बुस्थु मोनबाथाय एसे गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय गांनैमोन लोगोफोर गांसेखौ माने गानहोनायनि बिराद इन्टारेस्ट आरोना गथ'आ सल' खनस्रोलायदों नुवाखै गथ'फोरनि उन्दै गथ'फोरनि माबा आरो इन्टारेस्टखौ दा बुंसै आरोना लोगोफोर ओंख्रि ओंखामनि जगाल पातिया माबार रेडि खालामना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय बिफा थानायावनो माबार संनोसै मानो होनबाथाय गथ'आ लोमजादों नालाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने गालथावखौबो गाराखै दे आं लोगोफोरनो बे गालथावखौ माने स्रेम एवना दोनहरगोन आङो ओंख्रियाव होआ लोगोफोर गालथावखौ खर'खौ ओमफ्राय लोगोसेनो मैथाखौबो एसे हादब लाबाय आङो हायनायाव माने रिदिं रिदा जायै बायदि आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा आरोना गथ' लोमजानायावनो मैथा ओंख्रि जानो नागिरदो ओरै होननानै ओमफ्राय मानो होनबा लोगोफोर बिराद मैथा ओंख्रि जानो लुगैना दं आङो ओमफ्राय माने मैथा ओंख्रिखौबो जानोसै ओमफ्राय गथ'नोबो माने मुलिफोरखौ दौहोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेखिनिखौ माने मैथा ओंख्रिखौ जाथारनोसै आङो मैथा गोजा नालाय गोजा नुलायबाय लोगोफोर नै ओंख्रिखौ ओमफ्राय माने गोदौथ'वाखैनो दै ओमफ्राय लोगोफोर खोबाब माने एसे थुफ्लेखांबाय आङो ओमफ्राय नै नाखौबो होना हरखानोसै आरो गोदौफ्लेबाय थाथसै आरो ना लोगोफोर गोदौबाय थाथसै खोबना होनोसै ओमफ्राय लोगोसे नै ना खर'खौबो स्रेम एवना दोनहरबाय आं माने लोगोफोर संदोंब्लाबो आंनि बोराया आं दा मैथाजों ना संनायखौ जायाहाय लोगोफोर मानो जाया होमबा लोगोफोर बोराया आंना ना गोरि ना सें जाया आरो लोगोफोर ओमफ्राय ना सें गोरियाव मानो प्रब्लेम आं बेखौ इसेबो माने हमनानै मोनाखै आरो बोराया मानि थाखाय ना सें गोरि जाया माने गावबो खोन्थायो आरो मानो जानो बायो ओमफ्राय माने आं दा बेखिनि ओंख्रिखौ हारसिं जाजोबा आरो लोगोफोर बोरायाथ' जाया नालाय बेनिफ्राय माने न' गाहायाव एसे हरनोसै आरो ना बिबनां माखाया बिजावजालि माखाया एसे राननानै जाथोंसै ओमफ्राय एसे बुजायैनो संदों आं ओंख्रिखौ आं हारसिंबाबो माने ओजाहा हरगोन होननानै बुरजा संखाबाय ओमफ्राय बोरायाथ' जाया नालाय ओमफ्राय एसे मोजां ना सें ना गोरिखौ बोराया मानि थाखाय जाया मानि थाखाय माने प्रब्लेम आं माने हमनानैनो मोनला लोगोफोर एसे गोथाव संबाय आङो दा बोराया जायाबा एसे बोरैबा मोनो आरोना लोगोफोर माने हौवाफोरा जायैखौ हिन्जावफोराल' जानानै जाग्रा ओंख्रिखौ माने संनो बायोहाय लोगोफोरना ओमफ्राय जियानो जादोला ओंख्रिया मोननोसै आंना लोगोफोर गोदौख्लायहांलायबावदोहाय मैथा ओंख्रियाबो माबा वाव लोगोफोर गोजाल' जाजोब्बाय माथो गोदौख्लायलायलांबाय नै खोबना होनानै मोनबायबो लोगोफोर माने गोबाव जाबाय संनायाबो ओमफ्राय नै साइडआव गोदौख्लायजोब्बाय मानो होनबा खोबना होदोंमोन ना आङो ओंखायनो माने गोदौख्लायलायलांबाय नै मैथाबाबो लोगोफोर बरिया मोनबाय उखुन्दैयाबो बरिया मोनबाय लोगोफोर नै ओमफ्राय ओजाहाय ओंखाम संखाबाय आङो माबारनो सिदा सिदि नै 3 ताला बानायलायबाय नै लोगोफोर आंना ओमफ्राय माने दाखालि माइ गायनायाव एसे लोमफ्राम दोननायमोन आरो ओमफ्राय लोगोसेनो माने अमायाबो मोनजाथोंसै ओमफ्राय माने मानसियाबो एसे एनै लोङो नालाय लोगोफोर आंना बोराया माने न'आव मावनायफोरखौ एसे एनै लायो आरो ओंखायनो माने आङो दायो मावगासिनो दङ आं नै लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने अमायाबो मोनजायो नालाय ओमफ्राय गवाखैनो नै लोगोफोर एख'आनो जायाखै माने गथ'वाखै आरो दुंथ'वाखै गजेनबाय लोगोफोर नै बथलसे जाथारनोसै गबाय आंनाथ' मैथाजों नाजों मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बोराया मालाय मा संना जाखो हमनानैनो मोनला आङो बाजारनिफ्राय फैनानै ना सें गोरि जाया नालाय मा संखोथाय नै लोगोफोर मोदोमफ्रुजोब्बाय आरोना मालाय बेखायनो र' आं मा संदोबा बोराया आयु मा संलाबायखो मोदोमनानैनो थानो हाला बोरायनि ओंख्रि संनायखौ आदे खामलायलांबायसो आयु नै लोगोफोर मालाय बोराया बाजाराव थांदोंमोन नालाय दाउ लकेल लाबोखुमालायथारदों आरो बेना मालाय दाउ लकेल फुवासे लाबोनानै ओमफ्राय नोरसिंबो होलायदो नोरसिं इनिफ्राय मानिमुनि इनिफ्राय तेजपात इनिफ्राय आरो माबा मा होनो हाइजें बिलाइ होनानै जि बरिया मोदोमफ्रु संबायहाय लोगोफोर बोरायनि ओंख्रिया बरिया नै जि गोथाव संखाबाय मालाय बोराया आंनाबा मैथाजों नाजोल' ओमफ्राय गावाबा दाउ लकेल लाबलायदो बाजारनिफ्राय
बि लकेल नङा ना माबाया थेवबो जो सिंगि खोन्थालायाखै संलाय गाव हाबा बाजारनिफ्राय ना लकेल लाबोलायदो